वेस्ट थानानि एसपी नि थानिओ तिनि कयब्लाय रोवै त्रिपुरा हास्टेओ बरि रकनि सेफ्टी तै सिकिउरिटी सानैखा त्रिपुरा मथनि बरि बेदेक टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल प्रेसिडेंट मणिहार देबबर्मानि तिफांबाय टीडब्ल्यूएफ नि चेयरमैन पवित्र भक्ति जमातियानो खबै जुदा जुदा टीडब्ल्यूएफ नि आदंजोक संरक तिनि वेस्ट थानानि एसपी किरण कुमार के नि थानिओ डेपुटेशन नि लेखा ताई थांनाय 5 तारिख मे सालमारिओ थांनाय 5 तारिख एप्रिल सालमारिओ जे कलेजो थांनाय स्टूडेंट न अतु मालखुङो सित्रा तमुं फुनुगमानि रगनो बाहायनो कराग माजारानानि ताई बसकां सालकेबो आबाहाय खायमे तै खायने नायमा थाग्रे दिहनिनो सानै बरनि आ डेपुटेशन साइ खोनारका कक्टमा थुनायरनो टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल प्रेसिडेंट मणिहार देबबर्मा हामबाय जोंनि मिडिया ताखुबजोंनो जों दिनै अर फाइमान हिंखाय थांनाय 5 तारिखआव कायसे घटना आंखा बास गारियाव आबो पुरा जों ससियेल मिडियायाव नुखा ओंखाय आबो जों दिनै बोरै बोसाराव बजे सापन जाथिङै दं जों जात बाया बोरै रक इनसिकुर दिनै त्रिपुरा रायजोआव बासो काखाय बंगो अटो काखायबो जों कष्ट अंगो ओंखाय आबोनि बागैनो जों दिनै एसपी वेस्ट एसपी ब्रह्मगोनां किरण कुमार सार बाय जों बिनथानि एपइन्टमेन्ट नावै बनो जों कायसा अबनो साका जे दिनै त्रिपुरा रायजोआव क्राइम बारि दंखा आबनो दमन खायनानो बागै निनथानि जों रिक्वेस्ट खायो जों टीडब्ल्यूएफ त्रिपुरा वुमेन फेडारेशन दिनै कर्तव्य दङ जों बोरै रकनो जों गाहाम गायै अ थांलायसो खायमानानि दिनै अर आगरतला सहराव त्रिपुरानि राजधानी आगरतलाव जों दिनै चाराय रक स्कुलाव फरायना नांगौ कलेजाव फरायना नांगौ इउनिभार्सिटी फरायना नांगौ टिउसन थाना नांगौ जों बुमा बुफालगिरि दं मैया सब समय एमनकि चाराय रकनो तामसा जों बोरै जों दा बयस जोङै थाखा जों फानसिगिरि माथिंचा दा बुंनि जे परिस्थिति ओंखाय अब जेहेतु जोंनि स्वराष्ट्र दप्तर दङ पुलिस डिपार्टमेंट दङ जों बिनि थानियाव जोंनि सानानि अधिकार दङ आबोनि बागैनो जों रिक्वेस्ट खायखा जे जोंनि आगरतला सहर ताई आगरतला सहर चिमै बया सारा त्रिपुरा रायजोआवनो बोरै रक थांलाय उनथिनिव कोनो असुबिदा यातै खायो नरक नायसमदि नंनि दप्तर स्वराष्ट्र दप्तर एमनकि पुलिस प्रशासन आबोनो जों कायसा लिखित बनो रिखा गताय 5 तारिखआव जे घटना माने खरचा बोरैनो जे अबहाय घटना जों भाइरेल बुखबाय छानानै लाजिवो हाइपानो जो तुनुगु भिडिअ आबो अबर ग्रम जाखा निचंनो साका आबो दिनै एसपी वेस्ट नि बेलाय दिनै पुलिस डिपार्टमेन्टनो जों हामबाय माया फारो हाइपानो जों आबाबाय थागै थांगानि वानसुगै माया परबती नेक्स्ट टाइम अबहाय तांथुन होनैनो जों दिनै बिन थानिव कायसा जों लिखित बनो मारि लायखा आबनो जोंनो आसास रिखा ब आव जों नायनाय क्राइम्स जाहाते जोंनि त्रिपुरायाव तांथुन आबो दिनै जरातै जों चेष्टा खालायनाय होनै बाबा जोंनो खगरिखा और दिनै टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन ब्रह्मगोनां जोग पवित्र भक्ति जमातिया आनी आं तो प्रेसिडेंट आनी जीएस खरक नै दंगो ब्रह्मगोनां जोग उर्मिला देबबर्मा ब्रह्मगोनां जोग एनार्जी देवी त्रिपुरा सेक्रेटारि दंगो ब्रह्मगोनां जोग जुली त्रिपुरा देबबर्मा आसकनो